जिसेनाथ' ओंखारबाय गोरोन्थिया दङ एसे एनै बेखौ जोङो फोसाबगोन। जिनैनिया गांनैसोआ प्रेसआव होनाय जाबाय आरो गांनैसोआ एसे सोदांबाय थादों। सोदांनाया जोब्लानो बेखौ प्रेसआव होनाय जागोन आरो प्रेसआव होनाय लोगो लोगो बियो बारा सम लाया, सप्तासेसोआवनो बे ओंखारो। दा बेखायनो नैबे एसे सम लादों गांनैसोआ, खिन्थु जोंनि जायफोरनाखि एक्सपार्टफोर दङ बिथांमोना रावबो जिरायाखै, बिजाबा मोनगोन। रिजाल्ट होनायनि सिगां ओंखारगोन एसे जिहेथु माखासे खामानिया एसे बेले बेजे जादों, माखासे सेप्टारा बबेबा हाबैदों, बबेबा सेप्टारा बबेबा फैदों, बेबायदि जाबाय थादों। बेखायनो जोंथ' नाजागोन, जों होनो थाखाय नाजागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेराव मिथिनो लुबैदों, जोंहा गोबां बिजाब दाबो फरायसालियाव मोनाखै। आं दाख्लैबावै जोंहा बिटिआरनि डाइरेक्टर इडुकेसननि बिथांजों सावरायदोंमोन। बिथाङा बुंदों जे इतिमধ্যे बिथाङा गुवाहाटियाव मोनसे लिस्टखौ हरबाय आरो बिटिआरनि बाहेरनिखौबो आङो नैबे साननैसोआव गुवाहाटियाव थांगोन, बेखौबो सावरायगोन। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा जाहैदों मा, जे जोंहा हायार सेकेन्डारिनि बर' बिजाबा आसलथे फ्रि जानांगौ माखासेया, इलेक्टिभनि बादै। बिनि थाखायबो दाख्लैबावै आसामनि इडुकेसन मिनिस्टार बिथाङा गैयामोन, आं बिथांनि मावख'आव थांनानै 4 मे खालि बिथांनो गोसोम बिलाइ होनाय जादों, जाहाथे बर' गथ'फ्राबो जेरै असमियाफ्रा मोनो बेखौ फ्रि मोननो हायो, बिनि थाखाय नांबाय थानाय जादों। जिसेनाथ' ओंखारबाय, गोरोन्थिया दङ एसे एनै, बेखौ जोङो फोसाबगोन। जिनैनिया गांनैसोआ प्रेसआव होनाय जाबाय आरो गांनैसोआ एसे सोदांबाय थादों। सोदांनाया जोब्लानो बेखौ प्रेसआव होनाय जागोन आरो प्रेसआव होनाय लोगो लोगो बियो बारा सम लाया, सप्तासेसोआवनो बे ओंखारो। दा बेखायनो नैबे एसे सम लादों गांनैसोआ, खिन्थु जोंनि जायफोरनाखि एक्सपार्टफोर दङ बिथांमोना रावबो जिरायाखै, बिजाबा मोनगोन। रिजाल्ट होनायनि सिगां ओंखारगोन एसे जिहेथु माखासे खामानिया एसे बेले बेजे जादों, माखासे सेप्टारा बबेबा हाबैदों, बबेबा सेप्टारा बबेबा फैदों, बेबायदि जाबाय थादों। बेखायनो जोंथ' नाजागोन, जों होनो थाखाय नाजागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेराव मिथिनो लुबैदों, जोंहा गोबां बिजाब दाबो फरायसालियाव मोनाखै। आं दाख्लैबावै जोंहा बिटिआरनि डाइरेक्टर इडुकेसननि बिथांजों सावरायदोंमोन। बिथाङा बुंदों जे इतिमধ্যे बिथाङा गुवाहाटियाव मोनसे लिस्टखौ हरबाय आरो बिटिआरनि बाहेरनिखौबो आङो नैबे साननैसोआव गुवाहाटियाव थांगोन, बेखौबो सावरायगोन। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा जाहैदों मा, जे जोंहा हायार सेकेन्डारिनि बर' बिजाबा आसलथे फ्रि जानांगौ माखासेया, इलेक्टिभनि बादै। बिनि थाखायबो दाख्लैबावै आसामनि इडुकेसन मिनिस्टार बिथाङा गैयामोन, आं बिथांनि मावख'आव थांनानै 4 मे खालि बिथांनो गोसोम बिलाइ होनाय जादों, जाहाथे बर' गथ'फ्राबो जेरै असमियाफ्रा मोनो बेखौ फ्रि मोननो हायो, बिनि थाखाय नांबाय थानाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।